आखल गाज्रि बा आखल मोजां नङि मानसिजों हाबा जानायनिख्रुइ सिंगोल थानायानो मोजां। बे बाथ्राया सैथोमार। मानो होनना बुङोब्ला हाबा जाना लाबाय आखल गाज्रि जौ सेरेब लोंबाय थानानै नांलायो हमलायो जायजोंनो मैजोंनो आरो न'खरनि मानसिफोरजोंबो नांलायो आरो गावनि बिसिखौबो फैना बुफैबाय थायो। हिनजावखौ फैनानै बुयो बुला बुसि खालामो नांलायबाय थायो। माने बे सुबुंजों हाबा जानाया मोजां ना हाबा जायालाखैनो थानाया मोजां? नोंथांमोना बेखौ सानना नाय। बेनिखायनो हाबा जानायनि सिगाङाव हाजारबार साननाया जोबोर मोजां। बिनि न'खरा माबोरै, बे सुबुङा माबोरै, बिनि आखला माबोरै, लोङोना लोङा बेफोरखौ मिथिजोबनाया मोजां। आरो फैसा खामायोना खामाया बेफोरखौ मिथिनाया जोबोर गोनांथार। दानि दिनाव दै जोबोर सिन्था खालामनो गोनां बाथ्रा बियो। बेल' नङा हौवा मानसियाल' नङा हिनजाव मानसियाबो जानो हागौ। हिनजाव मानसिनि आखलाबो मोजां जानांगौ, हौवा मानसिनिबो आखला मोजां जानांगौ। हाजार बार साननांगौ हाबा जानायनि सिगाङावनो दानि दिनाव। अब्ला जोबोर खस्थ' जागोन फस्थायगोन। बे हाबा जानाय जिउआ नोंथांनि नरकनिसेबां जाहैगोन। बेनिखायनो हाबा जानायनि सिगाङाव 100 बार, 1000 बार गाहाम साननानै नाय बे सुबुङा माबोरै, बिनि न'खरा माबोरै, बा बे हिनजावा माबोरै, बा बे हौवाया माबोरै। आं बेजों हाबा जाना लाबा मा मुलाम्फा जागोन बा मा खहा जागोन बेफोराव नोंथाङा एसे सानना नायब्लानो जाबाय। फैसानिल' बाथ्रा नङा इयो, बेसेबां माहाजोन, बिहा थाखा फैसा दङ होननानैल' सानना लाबाबो जाया। बिदि सानना लाबाबो जानाय नङा। बिनि मेन केरेक्टारा माबोरै आखल आखुवा बेखौबो नायथारनांगोन। हाबा जानायल' नङा बे गोसोथोलायनायावबो, बे गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लाफोराबो खायसे आखल गाज्रि सेंग्राफोर गोसोथोना लायो। नांलाय हरबाय थायो, खमलाय हरबाय थायो। बबेबा लोगो हमनानै नोंखौ बुगोन रायगोन, फन रायलायनो होआ, जेरावबो थांनो होआ, गावनि गोसो बायदि खालामनो होआ। बेफोरबायदिबो जायो। बेनिखायनो गोसोथोनायाबो एसे सानै हयै गोसोथोनांगौ। मोजां मानसिखौ नायनानै, मोजां सिख्लाखौ बा मोजां सेंग्राखौ नायनानै। जुदि सेंग्राफोरा दानि सेंग्रा सिख्लाफ्रा एसे हुसियार जायोब्ला बेफोर समनिफ्रायनो गोसोथोलायनायनिफ्रायनो अब्लानिया जेबो फसथानाय नङा उननि समाव। बेखायनो एसे बेखौ सिन्था खालामनानै नायब्लानो जाबाय गारजेन्सफोराबो दै। बेनिखायनो सासे सानै सुबुंफोरा सानो नायनानै हाबा खालामनाया मोजां होननानै। नंगौ नायना हाबा खालामनाया मोजां। माने एसे एनै मिथिनाया जायोना मानसिनि न'खरा माबोरै, सुबुङा माबोरै, बेखौ एसे हमना मोनो। बे एसे मोजांमोन। दानियाथ' सब लाभ मेरेज खालामो। दानिया लाभ मेरेज गोजा खालामो। खिन्थु लाभ मेरेज खालामनायनि सिगां जोबोद साननाया मोजां, गोनांथार। जोबोर हाजार बारसो साननाया गोनांथार। जानला मोनला सुबुंखौ हाबा जाना लाबा गैला। जानला मोनला सुबुंखौ गोसोथोना लाबा खस्थ'। जिउआ धंस'बो जानो हागौ दै। बेनिखायनो एसे सानना नायब्लानो जाबाय दानि सेंग्रा सिख्ला